खुलुमबाय रायजोफोर दिनैनि नैबे मोनाबिलियाव समावहाय माने जोङो मेफेलाव थांनो ओंखारदोंमोन नालाय मेफेलाव थांनायनि जोङो मोनसे शर्ट भिडिअ देखायदों दा नोंथांमोनहा भिडिअखौ नायबानो जाबाय माबादि माने जोङो दा एसे लाखांबाय आरो बिदिनो 2-3 मिनिटसो ओमफ्राय माने शर्ट टाइम जादों आरोखि लानाया बांद्राय सुजुनायबो जायाखै माने इमारजेन्सि लाब्रबनाय जादों एसे सिगांनिफ्रायनो गोसोखांनानै स्क्रिप्ट लिरनानै बानायनायाबा मोजां जागौमोन नाथाय माने इमारजेन्सि गोसोखांनानै लाब्रबनाय जादों दा मोजां जादों ना गाज्रि जादों नोंथांमोनहा नायनानै एसे माबा खालामबानो जाबाय जेन'बा सुद्रायबानो जाबाय माने आंबोथ' बुंनो हाला माने इमारजेन्सि शर्ट टाइम जाबाय नालाय बानायनाया गोसोखांसो बानायनाय जादों दा बेखौ नोंथांमोनहा नायनानै बिजिरदो सुद्रायदो ओमफ्राय मोजां जादोंब्ला नोंथांमोनहा कमेन्टआव हरबानो जाबाय मोजां जादोंमोन होननानै जायाखैबा जायाखै माने एसेसो कमेन्टआवहाय हरोब्ला एसेबाबो मोजां मोनो लोगोफोर माने जादोंना जायाखै माने जाबायबा जाबाय जायाखैबा जायाखै माने जायाखै होनना बुङोबा साबसिनावहाय माने खालामबोगोन होननानै गोसोआव साननाय फैयो माने कमेन्टआव हरथाराखैबा जाथाराखै मायाखैबो सानो दा बेनि थाखायनो नोंथांमोनखौ खावलायहरबाय मोजां मोनोबा लाइक खालामबानो जाबाय आरो कमेन्टआव लिरना हरबानो जाबाय दा नोंथांमोनहा भिडिअखौ नायदो आरो आङो देखायनोसै मोजांब्ला एकदमबारे लाइक खालामथार कमेन्टआव लिरथारनांगौ एसेसो होमबासो एसे गोसोआव मोनो दा नायदो नेपाल रायजोआवहाय खामानि मावहैनाय साला गोदो उन्दैथाराव 14 बोसोराव हाबा जाथारदों बियो माने बे जाय मानसिया एक्टिं लादों बे मानसिया 13 बोसोर ना 14 बोसोरावनो हाबा जादों ओमफ्राय दा हाबा जाबाय नालाय उन्दैद्राय जाबाय साला मावनो खस्थ' जाथारबाय दा बेनि थाखायनो बेंगालर गोसोखांबाय ओंखायनो बेखौ बानायथारदां दा गावनि गोसोआवसो मा मोनखो दासो मा बुंगोन बेखौ नोंथांमोननो फैगोन नेक्स्ट भिडिअआवहाय आङो बुंफिनगोन नोंसोर कमेन्टआवल' एसे बुंफिननाय जाबाय माने गाव बानाया होनदोंमोन ओमफ्राय दा आंसो एंब्रा बानायथारनांगौलै नोंनि भिडिअखौ साला नों दा उन्दै समाव हिनजाव लानानै खामानि गोसोखांबाय थाग्रा बेखौ एसे देखायथारनांगौलै होननानै बुंबाय नालाय आङो ओमफ्राय गाव दे होमबालाय होनना बुंदों दा जेखि जादोला लोगोफोर नोंसोर भिडिअखौ नायबानो जाबाय दानिया लेट्स गो टु भिडिअ नाउ सी प्रपारलि अके आं गोजानाव खामानि मावनो थांसै नों मोजाङै थादो आं खामानि मावनो थांनायाव गुबुनफोरबायदि दासानलाबाय बायदिसिना गाज्रि गोसोखौ हमथानानै था आङो जेब्लानाखि फैगोन अब्ला फैसा बुरजा लानानै फैनानै आलो गोजोनै संसार खुंलांगोन न'खर सलायलांगोन मा खालामबावनो बिमा आं बेबादि जागोन सानाखैमोन नोंखौ लानानै इसिबां दिनै बिराद दुखुनि खोथा जाहैबाय बिमा आंबोथ' सानस्लाबनो हायाखिसै उन्दै बैसोआवनो हाबा लाफ्लांबाय मा खालामबावनो जिखुनु जाया माबा मोनसेथ' खालामनांखासिगोन दे बिमा आं थांसै दाबो जायाखै नामाब्रा जाबाय थौ आबौ थौ र' एसे दै लोंलांगारदिनिलै आबै दै हरदो दैया मोजां दा आबै मोजां दै आबै जोङो गोजान जायगायाव थांनानै गोबाव जाहैसिगोन गुबुनफोरबायदि मबाइलजों जगाजग खालामलायनानै गुबुनफोरबायदि बायदिसिना अलखदफोर दाजा आबै नोङो जेब्लाबो बे फिसौखौनो सानसे समाव
धारबारियाव थाखा फैसा लानानै फैगोन होननानै नेबाय थादो लांगोन फिसौजोआ माखो थांसै फिसौ जों दे थाथ'दो फिसौ बाय